Praise the Lord. आं गासैबोनि थाखाय आफा इसोरखौ हामबाय होनसै बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै गुरै गोसोयै आंनि चेनेलाव आं बरायनानै लायो। फै जों दसे सम आरोबाव इसोरनि रावखौ खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय गोथार जिउआ नंगौनि जिउ। जेब्ला जोङो जहननि बिलाइ 14 बालाब 16निफ्राय 17 सारिखौ फरायो जों बेयाव मोननो हायो। बेयाव बेबादि लिरनाय दङ जिसुनि मुङै। जिसुआ होनबाय, आङो आफानियाव बिगोन आरो बियो नोंसोरनो बे जाबाय नंगौनि जिउखौ होगोन। जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन, आङो आफानियाव बिगोन आरो आफाया नोंसोरनो हेफाजाब होग्रा जिउ, बे जाबाय नंगौनि जिउखौ नोंसोरनो होगोन। जोङो दिनै सैथोआव थानो थाखाय, नंगौआव जिउ खुंनो थाखाय जोंनो गोथार जिउखौ नांगौ। गोथार जिउ गैयालासे जों माब्लाबाबो सैथोआव जिउ खुंनो जों हानाय नङा। बेनिखायनो गोथार जिउखौ नंगौनि जिउ होननानै बुंदोङो आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो जहननि बिलाइ 15 बालाब 26 सारियाव बेबादि लिरनाय दङ। जिसुआ होनबाय, आफानिफ्राय ओंखारबोनाय नंगौनि जिउआ फैयोब्ला बियो आंनि थाखाय साखि होगोन। जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन, आफानिफ्राय ओंखारबोनाय नंगौनि जिउआ जेब्ला नोंसोरनाव थागोन बियो नोंसोरनो साखि होगोन। खोनासं आंनि अनजाग्रा बिमा बिफा आरो बिदा फंबायफोर, जोंनाव दिनै गोथार जिउ गैयालासे जोङो जिसु ख्रीष्टखौ जोङो माब्लाबाबो साखि होनो हानाय नङा। जोङो दिनै जानाय लोंनायजों मावनाय दांनायजों जिसु ख्रीष्टखौ साखि होनो थाखाय गोथार जिउखौ जोंनो नांगौ आरो गोथार जिउआ जोंनियाव थानो नांगौ। आरो दिनै गोथार जिउआ जोंनियाव थायोब्ला, बे नंगौनि जिउआ जोंनियाव दङब्ला जोङो दिनै जानाय लोंनायजों फोथायनाय खुलुमनायजों सानफ्रोमबो जिउ खुंनायजों जोङो जिसु ख्रीष्टखौ जोङो साखि होनो हागोन। बेनिखायनो जोङो जिसु ख्रीष्टखौ बेक्तिगत जिबनाव साखि होनो थाखाय गोथार जिउखौ, नंगौनि जिउखौ जोंनो नांगौ आरो गोथार जिउआ जोंनियाव थानो नांगौ। बेनिखायनो जहननि बिलाइ 16 बालाब 13 सारियाव बेबादि लिरनाय दङ। जिसुआ होनबाय, बे जिउआ फैयोब्ला बे गासैनोबो नंगौआव नोंसोरखौ दैदेनलांगोन। जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन, जेब्ला बे गोथार जिउआ नोंसोरनियाव फैगोन, जोंनियाव फैगोन, जोंनियाव थागोन, बे गोथार जिउआ सानफ्रोमबो जोंखौ सैथोनि लामाजों, बासायजानायनि लामाजों, धोरोमनि लामाजों, जोबनो गैयै जिबननि लामाजों बियो जोंखौ दैदेनलांगोन। सोंनायखौ दोननो लुबैदों आंनि अनजाग्राफोर, दिनै नोंखौ सोर दैदेनदों? आंनि अनजाग्राफोर, जोंनि थाखा फैसाया, जोंनि धोन दौलत, जोंनि रोंनाय गियाना जोंखौ माब्लाबाबो बे संसाराव धोरोमनि लामाजों, सैथोनि लामाजों, बासायजानायनि लामाजों जोंखौ दैदेनलांनो हानाय नङा। इसोरनि गोथार जिउआसो, नंगौनि जिउआसो जोंखौ सानफ्रोमबो धोरोमनि लामाजों, सैथोनि लामाजों दैदेनलांगोन। नोङो बुजिगोन, नोङो लेखा रोङा जानो हागौ, नोङो जाम्बा जाम्बि नोङो गावखौ साननो हागौ, थेवबो गोथार जिउआ नोंखौ सैथोनि लामाजों सानफ्रोमबो दैदेनलांगोन। बेनिखायनो बुंबावदों, बे गुवार संसाराव जोङो मिथिनो थाखाय, बुजिनो थाखाय, सिनायनो थाखाय गोथार जिउखौ जोंनियाव नांगौ आरो नंगौनि जिउआ जोंनियाव थानो नांगौ। गोथार बाइबेलाव मोननै रोखोमनि जिउनि सोमोन्दो लिरनाय दङ, जायखौ गोथार जिउ आरो नंखायनि जिउ होननानै इसोरनि गोथां रावा बुंदोङो। जेब्ला जोङो 1 जहन 4 बालाब 3 सारिखौ फरायो बेयाव बेबादि लिरनाय दङ। जिसुखौ सिमान लाग्रा साफ्रोमबो इसोरनिफ्राय, 1 जहन 4 बालाब 3 सारियाव बुंदों, जिसु ख्रीष्टखौ सिमान लाग्रा साफ्रोमबो इसोरनि जिउनिफ्राय होननानै इसोरनि गोथां रावा बुंदोङो। आरो बेजों लोगोसे 1 जहननि बिलाइ 4 बालाब 3 सारियाव बेबादि लिरनाय दङ, आरो जिसुखौ सिमान लायि जिउआ साफ्रोमबो इसोरनिफ्राय नङा। दिनै जेसेबांखि सोमोनांथाव खामानि मावा मानो, जेसेबांखि गिदिर हिलिं मिनिस्ट्रि मावा मानो,
जायहा दिनै जिसु ख्रिस्ट'खौ सिमान लानाय नङा बेयो इसोरनि जिउनिफ्राय नङा इसोरनि गोथां रावा बुंदोङो। बेनिखायनो जों दिनै बुजिनो नांगोन मिथिनो नांगोन बबेया नंगौनि जिउ आरो बबेया नंखायनि जिउ जों बेखौ बुजिनो नांगोन आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो 1 ज'हननि बिलाइ 4:3 आरोबाव बेबादि लिरनाय दङ, बेनो ख्रिस्ट'नि जेङा जिउ नोंसोरो खोनाबाय बियो फैगौ आरो बियो दानो संसाराव दंखायो। दिनै गोथार बाइबेला जोंनो मिथिहोबाय बेनो जिसु ख्रिस्ट'नि जेङानि जिउआ, बेनो नंखायनि जिउआ। जायहा जिसु ख्रिस्ट'खौ सिमान लानाय नङा बेनो नंखाय जिउआ आरो बियो इसोरनि जिउनिफ्राय नङा। आरो इसोरनि गोथां रावा बुंदों जाय नंखाय नाबिया नंखाय जिउआ बे संसाराव फैनो नांगौ बियो दा संसाराव दंखायो। बेनिखायनो गासैबो सोखानायानो इसोरनिफ्राय नङा, गासैबो खामानि मावनायानो इसोरनिफ्राय नङा, इसोरनि जिउजों नङा। इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोदों। बेनिखायनो जों दिनै आन्दायालासे बबेया थार बबेया सैथो जों बेखौ बुजिनो नांसिगोन। मानोना इसोरनि गोथां रावा बुंदों नंगौनि जिउआसो गोथार जिउआसो जोंखौ सानफ्रोमबो धोरोमनि लामाजों सैथोनि लामाजों बे गुवार खोमसि संसाराव जोंखौ दैदेनलांगोन। बेनिखायनो बुंबावदों गोथार जिउखौ जोंनो नांगौ आरो गोथार जिउआ जोंनियाव थानो नांगौ। बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों जिसुनि मुङै आमेन।